खुलुमबाय आं सिबिरानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआर ओनसोलाव फिन हाथियार बोखांनानै मोनबावबाय मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै कक्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभा डिएसपि पुनमजित नाथ आरो बिसमुरि पुलिस आउटपस्टनि आइसिनि जथायै सिग्रोमनायाव कक्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय दिग्लिपारा ओनसोलनि हाग्रायाव हा सिङाव फबनानै दोननाय गोबां हाथियारखौ हमनो हादों हा सिंनिफ्राय बोखांनानै मोननाय हाथियारफोरा जाहैबाय गंनै AK-56 राइफल बेनि गंनै मैगजिन गरनै 19 गोथां गुलि आरो गंसे पिस्टल कक्राझार जिल्ला पुलिस बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला कक्राझार जिल्लायाव थांनाय 1 बोसोराव गं 80 एडभान्स सिलाइ आरो गर 2500 गुलि बोखांनो हादों बेनि अनगायैबो बिसायख'थिनि अक्ट' फोसावखांनायनि उनाव कक्राझार जिल्लायाव 22,000 लिटारनि जौ आरो 15 साननि गेजेरावनो 51 लाख रां कक्राझार जिल्लानिफ्रायनो बोखांनो हादों बेजों लोगोसेनो बिथांमोना बुंथिदों दि एम बाथाया सा 30सो सुबुं लानानै हाग्रायाव थांफिनदों आरो बिथांमोनाव एडभान्स हाथियार दङ थाबैनो बिसोरखौ हमगोन होननानैबो बुंथिदों कक्राझार जिल्ला पुलिसा बिजेपिआ मैया अदेबानि रबिबाराव बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि थामथि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय मैया फोसावनाय फारिलाइयाव गासै सा 17 बिजाथिफोरनि मुं दङ बे सा 17नि मादाव बिटिआरनि सिङाव मोनसे बियाबनि थाखाय बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबावदों बिटिआरनि चिरां जिल्लानि 33 नं बिजनि बियाबनिफ्राय बिजेपिनिफ्राय अजय कुमार रय बिथाङा टिकेटखौ मोननो हाबाय मख'नो गोनांदि बिजेपिआ बिटिआरआव मोनब्रै बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन आरो मोनब्रै बियाबनि थाखायबो बिजेपिआ बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होजोब्बाय 64 नं पानेरियाव राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारी 15 नं कलाइगावआव मधुराम डेका 70 नं माजबाराव जितु किसान आरो 33 नं बिजनि बियाबाव अजय कुमार रय मख'नो गोनांदि आसामाव गासै मोन 126 बियाब दङ बेनिनो बिजेपिआ गासै मोन 92 बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन मोजां मोननायखौ बुथारनायनि दायाव हमजाबाय अमित भद्रआ थांनाय साननैसो सिगां अमित भद्रआ खैराबारि कलेजाव फरायनाय फरायसुलि अंकिता पालखौ बुथारदोंमोन अंकिता पालखौ बुथारखांनायनि उनावनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रोङै पुलिसनिसिम दाबि खालामदोंमोन दा दायनिगिरि अमित भद्रखौ पुलिसा हमनो हाबाय रिपर्टनि बायदिब्ला दुथां अमित भद्रआ अंकिता पालखौ मोजां मोनोमोन आरो गोबां खेब प्रप'ज खालामदोंमोन नाथाय अंकिता पालआ गोबां खेब प्रप'जखौ नेवसिगारदोंमोन 21 बोसोर बैसोनि अंकिताखौ जोबथा लोगो हमनो थाखाय अमित भद्रआ लेंहरदोंमन आरो बेयावनो लोगो हमनो फैनायाव अमित भद्रआ रावबो गैयैखौ खाबु लानानै अंकिता पालखौ खुगा मुथेनानै बुथारदोंमोन पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव दा दायनिगिरि अमित भद्रखौ हमनो हाबाय तामुलपुर बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि मोननो हायियाव दुखु मोननाय फोरमायदों बिजेपि मददगिरिफ्रा तामुलपुर बियाबाव बिजेपिनिफ्राय इमानुएल मोसाहारि बिथाङा टिकेट मोननो लुबैदोंमोन तामुलपुर बियाबाव बिजेपिनिफ्राय टिकेट मोनिखौ खौरां मोननानै मददगिरिफ्रा बिजेपिनि मावख'निफ्राय फिरफिला बोखारनायजों लोगोसे बिथां इमानुएल मोसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बिजेपिनि जानानै गोबां खामानि मावबोदों आरो जेसेबां रां जमा दंमोन गासैखौबो बिजेपिनि थाखाय खामानि मावनायाव फोजोबस्रांबोदोंमोन बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिजेपि हान्जाया बिटिआर ओनसोलाव सिरियासलि लायाखै एबा गोसो होआखै गासैखौबो इउपिपिएलनोसो हगारनानै होजोबदों होननानैबो बुंथिदों बिथाङा बिटिआर ओनसोलाव बिजेपिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय 7-8 बोसोरनिफ्रायनो बिजेपिनि मावथिफोरा नांथाब बोसोयावबो बिजाथि मोननो हायाब्ला रावबो बिजेपिनि जानानै खामानि मावनो गोसो जानाय नङा होननानैबो बुंथिनायजों लोगोसे गुबुन बियाबाव इउपिपिएल आरो बिजेपि फ्रेन्डलि गेलेनाय बायदियैनो तामुलपुर बियाबावबो इउपिपिएल आरो बिजेपि फ्रेन्डलि गेलेनो थाखाय खाबु होनांगौ होननानै बिजेपिनि हाइकमान्डखौ खावलायहरदों बिथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो एनडिएफबिनि उनाव फिन जोनोम जाबाय हाथियार दैग्रा आफाद गोदान आफादनि मुङा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड NLFB मैया एबा 14 मार्चआव गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा NLFB आफादा गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावनायनि अनगायैबो मोनसे भिडिअनि गेजेरजोंबो फोरमायथि हरदों बिथांमोनहा लाइजामाव लिरहरनाय बायदिब्ला थांनाय बोसोरनि 2020 मायथाइनि 12 अक्ट'बराव गोबां खेब सावरायलायनानै
बर' हारिनि मोनथाय, थांनानै थानाय थामोनथा आरो बर'लेण्डनि दाबिखौ जेब्लाबोनि थाखाय लानाय गोथार सानस्रि, गोथार थांखिजों NLFV आफादखौ जोनोम होयो। बर' हारिनि गादबजानाय, नेवसिजानाय, सोबख'जानायनिफ्राय उदां बर'लेण्ड मोननो थाखायनो हाथियार दैनानै सोमावसारनो ओंखारदों होननानै लिरहरनायजों लोगोसे बर' हारिया गुबुन गुबुन समाव गोरोबथा खालामदोंब्लाबो बे गोरोबथाया बर'फोरनि थाखाय थोजासे नङा होननानै लिरनायजों लोगोसे भारत सोरखार, आसाम सोरखारा बर'फोरखौ जेब्लाबो थगायबोदों आरो बर'फोरा जेब्लाबो थगायजाबोदों। बेनि थाखायनो हाथियारजों सोमावसारनो थाखाय NLFV आफादखौ जोनोम होनो गोनां जादों होननानैबो लिरहरदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो भिडिअनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि बर' हारिया BJPजों थगायजादों, नासयजादों आरो बर'नि मोनथायनिफ्राय नासयजादों। बर'नि गेजेराव माब्लाबाबो धोरोमखौ लानानै फारागथि फैयाखैमोन। दा BJP फैनायनि उनाव धोरोमखौ लानानै बर'नि गेजेरावबो फारागथिया जादों। बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै गासै बर' रायजो राजाखौ मोजां सिन्था खालामनानै बुजिलायनानै BJP हान्जानो भट होआलासे ओनसोलारि हान्जाफोरनोनो भट होनो थाखाय खावलायहरदों। मानोना ओनसोलारि राजखान्थि हान्जायानो हारिनि थाखाय मोजां होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जाय BJPनि जानानै एबा मदद होनानै एबा लोगोआव थाफानानै फैगौ बिसायख'थिखौ गेलेगोन बिथांमोनखौबो सांग्रां जानानै मोजाङै सिन्था खालामनाया मोजां होननानैबो बुंथिदों। बे समाव बर'फोरा नेशनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार दानायनि सम नङा। बर'फोरनि मोनथाया दासिमबो नासयजादों। बेनिखायनो ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरानो ज'ज'यै लोगो नांनानै बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं गोदानै जोनोम मोननाय NLFVनि सायाव BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बे आफादखौ जायफोर दादों बेयो मोनसे मोजां थांखि जायाखै। बे समाव रावबो हिंसाखौ लुबैया आरो सोरबा राजखान्थि हान्जानि बेरेखा जानानै उदखारि हान्जा दानाया मोनसे जुक्ति नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा। 30 बोसोरनि उनाव बर' हारिया जेसेबां मोनदों बेनिख्रुइ बांसिन खोमानो गोनां जादों। बेनिखायनो हिंसाखौ लुबैया आरो बे समाव आयेन बेरेखायै हाथियार लानानै सोमावसारनायखौ रावबो लुबैया। बे समाव सोरबा जुदि सोमावसारनो लुबैदोंब्ला अहिंसाजों सोमावसारनो हागोन आरो जुक्ति दङब्ला सोरखारा दाबिखौ होगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। दिनै आरो गाबोन भारतनि गोबां बेंकफोरानो बन्द थागोन। भारत सोरखारा भारतनि माखासे पाब्लिक सेक्टर बेंक आरो इन्सुरेन्स कम्पानिफोरखौ प्राइभेटाइजेसन एबा सोरखारि नङै खालामनो नागिरनायनि हेंथायैनो गोबां बेंकनि इउनियनफोरा दिनै आरो गाबोन भारत सोरखारनि हेंथायै सोमावसारगोन। भारतनि गोबां बेंकनि इउनियनफोरानो भारत सोरखारनि हेंथायै सोमावसारनायाव बाहागो लागोन, जेरै अल इन्डिया बेंक इमप्लयिज एस'सिएशन, अल इन्डिया बेंक अफिसार कनफेडारेशन, नेशनेल कनफेडारेशन अफ बेंक इमप्लयिज आरो गोबां इउनियनफोर। मख'नो गोनांदि बे बोसोरनि इउनियन बाजेटआव इउनियन फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारमण बिथाङा IDBI बेंकनि अनगायैबो आरोबाव मोननै पाब्लिक सेक्टर बेंक आरो मोनसे जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिफोरखौ सोरखारि नङै खालामनायनि थाखाय फोसावदोंमोन आरो बे बोसोरावनो बेनि थाखाय पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्टबो थिसनगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि थाखायनो बेंकनि गोबां इउनियन्सफोरा भारत सोरखारनि हेंथायै सोमावसारगोन। श्रीलंकायाव मुस्लिमफोरनि बुरखा गाननायखौ बन्द खालामसिगोन आरो बेनि अनगायैबो 1000नि बांसिन माद्रासा इस्लामिक फरायसालिफोरखौबो बन्द खालामनो आखायाव लाबाय। बे खौरांखौ श्रीलंकानि मिनिस्टार सारादविरा साकिरा बिथाङा बुंथिदों। श्रीलंकायाव मुस्लिमफ्रा गाननाय बुरखानि हेंथायै लानाय बे थांखि आरो माद्रासा इस्लामिक फरायसालिखौ बन्द खालामनायनि थाखाय केबिनेटनिफ्राय गनायथि मोननो थाखाय साइनबो खालामखाबाय आरो बे थांखिखौ हादरनि रैखाथिनि थाखायनो लानाय जादों होननानैबो बुंथिदों बिथाङा। श्रीलंकायाव बे थांखिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माखासे इस्लामिक उदखारिफोरा बुरखा गाननानै मुलाम्फा लायो आरो गिदिर गिदिर गाग्लोबनो खाबु मोनो। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव श्रीलंकायाव 3 चार्च आरो 3 गिदिर गिदिर हटेलफोराव इस्लामिक उदखारिफोरा बुरखा गाननानै फैनानै बम बेरहोदोंमोन, जाय बम बेरनायजों सा 269 सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। बेफोर जाथायखौ नोजोर होनानैनो श्रीलंकायाव हादरनि रैखाथिनि थाखाय मुस्लिम आइजोफोरनि मोदोमखौ गोसोम सिजों खोबजोबनाय गाननाय, जायखौ बुरखा बुङो, बे गाननायखौ बन्द खालामसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।